दुर्गा फुजानि गेटआनो ओइ नै हादोरस्रिखौ लोगो मोन्दोंमोन नैबे हादोरस्रि माइनावखौ ओइ थांनोसै नै गेटआ ओंखारबाय गेटआ हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय बावनाय थाबाय नै दिनैहाय देवबार हाथाय जानो फैदों जोङो गाइस स' गाइस नोंथांमोना नायलांदो जोंनि हाथाय जानायखौ दिनै दुर्गा फुजानि बाजार खालामनो फैदों जोङो ओमफ्राय दासो लादों आं भिडिअखौ माने बावना थादोंमोन नै फिसाजोखौ लाबोफादों आं आब'नि फिसाजो फैसा गैयाबा फैनाय जाबाय नमिता बर' ओमफ्राय जोङो फैसा गैयाबा फैदो आरोना ओमफ्राय मालाय लालाबायनायखौनो नायलाबायनोसै फैसा लायाबाथाय गाइस ओमफ्राय नायलांदो जोंनि माबा शपिं खालामनायखौ हाब्रु जादों नै गाइस माबायदि फुजा जाफैगोनथाय जोङो ओरैबायदि हाब्रु लंफैनाय जाबाय एसे Hasan mwnaswi bitte. ग्रीन पाबा ग्रे पाबा व्हाइट पाबा ब्लैक पाबा एटु कलर नाहे आजिकाली बुझिला सब आजिकाली ब्लैक कलर कलर बेली कलर ना एटु ओरिजिनल के होची माइने आपला एटु सब दिन बोल ए हाब्रु बारका माने ओमफ्राय फसननि लंपेन्टखौनो मोनदियासै ओमफ्राय थांफिनना मानो जाबाय ओमफ्राय शपिं मलफोरावसो थांनांसिगोन फसननि मोनसेबो मोनाखै माने गांसेबो मोजां गैखाया माने बागुबायसो आं ओमफ्राय नै लामाफोराबो गाज्रिथार अखा हानानै नैलाय मेथाइ जाहैनोसै मम' हाब्रु गोजा माने अखा हानानै जों थांफिननांसिगोन नामाथाय मेनाव मोनाबा थांसै खोमा जोङो नै अमानो मुलि भिटामिन लादोंमोन आरोना ओमफ्राय बावगारदो भिडिअखौनो लानो ओरैनो बावगारदो इनो आं जायरावबाय नै ओमफ्राय जोङो लाबाय दायो जेबो लादियासै ओमफ्राय लिभारनि मोनसे ओमफ्राय भिटामिन मोनसे लादो आरोना ओमफ्राय जों दायो थांगासिनो दङ मम' जाहैनोसै जोङो जेबो मोनजादिया नालाय मम'खौनो कलेजटिनारियाव जाहैनोसै आरो जोङो माबा बिग बसआव नों थांफेरबाय बिग बसआव कलेजटिनारियाव गोदाना ओमफ्राय नै जिलाबिफोरा मोदोमजायो लाइक करो शेयर करो कमेंट करो थैंक यू भैया थैंक यू भैया जी थैंक यू नै पटल लाबाय पटल सल्लिसजोन नामा मादै फैसा दिहुननायखौ लादों पटल लाबाय दाना लंपेन्ट मोनैनि दुखुआव दखनाबो बायनो हाया लंपेन्ट बायनो हाया जाजोब्बाय दखनायाबो माने 5000 गाहाम बियो नालाय माबा मम'खौनो जाहैनोसै बानलु दा फुजाया जाहांसिगोनानो गाइस नै गेट बानायजोब्बाय दुर्गा फुजानि गेटआनो ओइ नै हादोरस्रिखौ लोगो मोन्दोंमोन नैबे हादोरस्रि माइनावखौ ओइ थांनोसै ओइ गुमै नै गेटआ ओंखारबाय गेटआ ओइ औ मा लाखो ए
पम्पाखौ लोगो मोनबावबायसो लोगो ओमफ्राय नै जोङो दा थांसिगोन नै आंनि माबाया एर'प्लेना मोनफैबाय गलाखौलाय नै पटलखौनो लासाबबायबोबाय ओमफ्राय गाइस आंनि अमाया आदारखौ मोजाङै जाबाङाखै बेनिखायनो आङो लिभारनि मुलि आरो भिटामिन लादों आरोना नै गाइस जों दा मोनफैबाय दा बिग बस केफआव बिदिनो माबा माबि जाहैनोसै होनलाय लेट्स गो Nailaidw मा जागोन मा मोनो जालाबायनोसै मम' ना चिकेन चावमिन आं दाख्लै आं माबा लोंलांदों आरोना स्ट्रबेरि शेक लोंलांदों आरोना ओमफ्राय जि गोथाव मोनदों माबागोन जानोसै खोमा मा होनो मम'खौ जाग्रोनोसै खोमा ओमफ्राय उनाव दा मा मोनजायो जानो लुगैबाथाय जाबाय थागोन मोनजानांगौल' नै जोंहाना फिसाजो सबखौबो जाजोबगोन जाहैदों नै नायदो मम'खौनो डाइरेक्ट माबानो होनखादो बेसेबा मम' नायदो चिकेन मम' नै 50 रुपिस हाबाव आरोना ओमफ्राय फुलबाथाय 100 ओमफ्राय नै हाब जानोसै नामा सिलि मम'खौ जानो नामा सिलि मम'खौ जानो नामा 80 का 80 का ना फ्राइड मम' 70 माखौ जानो चिकेन मम'खौ जानोसै ना बेखौनो दे गाइस चिकेन मम'आ माने इ मम'आ गोबाव जागोन होनो आरोना ओमफ्राय जोङो चिकेन चावमिनखौनो बिहरबाय आरोना अर्डार हरबाय आङो चिकेन चावमिनखौनो बियो माने चिकेन मम'आ बानायनायाव बिराद गोबाव लागोन ना ओंखायनो माने बेखौ जाथ'ला खुदै गनानै थांसै आरो नै इयो बेस्रा जानो लुगैनानै दहायनिफ्राय खेंखायबोबाय थादोंमोन मोनजागासिनो आरो बिमा फिसा बिबा आं बायदि लोदोदो थारमोन दे अब्ला सेमबाय नै इयो सेमजों लांबाय ओमफ्राय आं बायदि लोदोदो थारमोन खावलायफ्राबो ओरै आं माने हामनो रोङा आरोना हाजार प्रेक्टिस बानायबाबो हाजार खस्थ' बानायबाबो आं हामनो रोङा ओमफ्राय खिन्थु बोरै हामलांसै टेक्लिया मिथिला आङो जादु दं जोंहा मा जानानै हामदो दे नों बुंलाय डाइटिं खालामदों आंबो ओंखाम जाला र' आं जाला एबार ओंखाम जाला बाच्चा जामारलाङो ओमफ्राय डाइटिं बानायनोसै आं थिगसे दा मोनानिफ्राय थिगसे खालामसै गाबोन फुङाव थिगसे खालामसै गाबोन फुङाव फोजादों आंखौ सिखारनो रोङा फुङाव फोजादों आं गाइस मा होनो आं सिखारनो रोङा आरोना अखा हाबाथ' बांसिन मोजां मोनो माने उन्दुनो अखा हाबा 8टासिम उन्दुआ माने खामानिबो मावनांगौ जायो नालाय 6:30 ओमफ्राय मालाबा 7टा गाहाम जायो आरो फुङाव थोरसि सुनांगौ सिथ्ला लामा सिबनांगौ आरो सिख्लाफोरनि खामानिया आरोना हिन्जाव मानसिनि खामानियालाय आरो बिदिनोखा फुंनिफ्रायनो Hey guys, जोंहा माने रजनी यूट्यूब चैनल को सपोर्ट खालाम, लाइक खालाम, शेयर खालाम, सब्सक्राइब खालाम आरो बिदिनो मोजां भिडिअ नुलांबाय थागोन नोंथांमोना एसे सपोर्ट खालामना होदो ना आरो मोजां कमेन्ट्स खालामनानै होदो गोजोन्थों आंखौ कमेन्ट्सआव मा थाइजौ मोखां होनहरबावो जाखौ सासे मानसिया थाइजौ मोखां माबायदि थाइजौ मोखां मिथिया आरोना आंहाथ' माथो माबा मोखां गुवारथार थाइजौ बायदियानो नङा
इखिनिखौनो खोमा नै अ इखिनिखौ होनदो बायदि मोनदों आङो इखिनिया आंना एसे गोजौ बाबानि मोखां लादो नालाय गाइस जोंहाना बाबानि मोखाङाबो आंनि बायदिनो आरोना बिमानि लानायबा बिमानि लानायबा साइज जागौमोन नाथाय बिफानि लानानै बिफा बायदि जाबाय आरो महरा माने बिमानि लानायफोरा जोंहा आब'मोना साइज आदामोना बिमानि लाजोबदों ओमफ्राय आंहा बिफानि लानानै बारा साइज नंला आरो नै खोथिया गोजौ मोखाङा गुवार गोसोखौ माने एसे बोरैबा मोनो आरो गावनि महरखौ नायनानै गन्थं मोखां माने समानजोब नालाय एखे नङा फटेक्ट जालांबाय बियो बिराद दै थाङो बोरै हामलांजोबखौ मिथिया आरो डाइटिं खालामदो आरो आंबो डाइटिं खालामसै जालां एबार मम' सम' जालाङो चावमिन टावमिन जालांजोबो फैला गामियाव नुबानो लुगैगोन माबा नुबानो लुगैगोन फैला एबारबो जाला आङो आंना थिगसे जाबा जाबाय गेस जायो माबा बुस्थु बिदिनो चावमिनफोरखौ जाबाथाय गेस जायो आरो चिकेन ड्राइ फ्राइफोरखौ जाबानो माबायो आरो चिकेन ड्राइ फ्राइ चिकेन नों मानसि बुफुरबा भिडिअ'आवनो रोखा आरो थाइजौ मोखांसो बावो आरो माने खमसा थाइजौ मोखां होनहरदों ओमफ्राय जि गोजोनदों थाइजौ मोखांसो नों जाबावलायदो सासे मानसि जि गोजोनदों आङो हा मोखां होननानै mana juga apel Nei guys, जोंनि आइटेमा सफैबाय नायदो लोगोफोर होख्लायनो आं जानाया बिदिसो दोनलाय आं बिदियाव जानोसै थिगसे दे नोंनि मोनसे बाइटखौ जाना दे जाना मम'खौसो बिराद जानो लुबैदों खिन्थु बिसोरा मम' मोनजायैनि एसे आसा थासिगोन नै खोनाय खिथु जालोगोन नामासै माथो गिटार बोरै गोथाव नामा गोथावथार जादो जानोसै लोगोफोराबो भिडिअ लाबोलाबोदों आंहासो जानो मोनजागागोन जाखानांगौ लुगैलांनाय नोंसोर दा लुगैलांगोन लोगोफोर आंनाथ' खावख्लाबसो जाबायना आं साफ्रेलायो मालाय Oh no! Sini, kuga bisa zaखाङाखै आंनिया नाय जाखांजोब्बाय kuga bisa ना जागौना हायाखै माने guys जों दा जाखांबाय आरोना ओमफ्राय दायो न' फारसे दावगालांनोसै जोङो मा होनो जाय Mereka खाजोबलायना मिथिया आंना बांसिन गोजा जादों थावखौ जोंख्लाबदों आंना खारा नालेंखरनि नालाय नोंना गुरै जादोंना आंना लिकुइड नामा आंना थांनोसै गाइस जोङो थांनोसै आरो दायो ना जाखांना लोंखांनानै नों होनदों माने सिगां जोंहा न'आव